हाय लोगोफोर, नै दिनै बिश्वकर्मा फुजा होखांनानै फैनानै दिनै जोंहा लकेल दाउदै आरोना बियो लकेल दाउ फार्म बानायनो होननानै मोनसे हाबाफारि आवगायदों आरो जोंना। ओमफ्राय जोंहा न'आवनो दाउआ बुरजा दंखायोमोन, जानायबो जाया मानायबो जाया आरो दाउआ जेराव मेराव दैयो। जोङो सानैबो एसे बेस्थ' थानाय हिसाबै, खामानि गोनां हिसाबै जोङो दाउखौ खबो होनाय जायाना, जेराव मेराव दैनानै सैमाजों जाजालाबायो आरोना। बेनिखायनो जोङो मोनसे अमा गन्द्रायाव दाउखौ, जोंनि लकेल दाउखौ 20-25टा लकेल दाउ दङ न'आवबो, गोरलै गिदिर फिसा। ओमफ्राय बेखौ मोनसे बाउन्डारि खालामना सोना दोनहैबाय। बेजोंनो लोगोसे मोनसे आइडिया गोसोखांबाय कि हासबेन्डआ जों लकेल दाउ फार्म बानायनोसै नामा, मोनसे बिहरनोसै नामा होननानै बुंनायलाय दाख्लै मेसिनखौ बिहरबाय आरोना, इनकुबेटर मेसिन। ओमफ्राय बेखौ मेसिना सफैबाय आरोखि। सफैनानै ओमफ्राय जों दोनथ'नानै नै दिनै बिश्वकर्मा फुजा, गारि फुजा हैनानै फैबाय। जोंबो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे बे मेसिनाबो मोनसे बिश्वकर्मा हिसाबै दिनै बिश्वकर्मा फुजानि फोथारस्रां आरिस्रां सान्थि सारखां आरिखां फुजा होखांनानै जों बेखौ सेटिं खालामनो नाजाबाय आरो नै दाउदैया माबायदि दाउदै फैदों आरोना। बिजौखौ जंफारखौ सिंजों सोहर होननानै बुंनायलाय सिंजों सोहरबाय। ओमफ्राय बे दुइसिया ओरैबो बिजौ गैया ओरैबो बिजौ गैया, हमनो हादिया आरो। आंथ' हमनो हायाखै, जोंहा हासबेन्डआ हमनो हाखोना माखो बे जागोनदां होननानै सोलाबायबाय। ओमफ्राय सोबाय। ओमफ्राय बे मेसिनखौ 600 फिसानि दाउदैनि केपासिटि बानायदोंमोन आरोना। खिन्थु मिस्ट्रिफोरा मोननै प्लेटखौ बानायना होफैनो हायासै आरो, उनाव बानायफैगोन। बेनिफ्राय बे मोनसे प्लेटाव 100टा थायो। ओमफ्राय 400नि केपासिटि जाबाय। अब्लाबो नाथायबा दाउदैखौ दाख्लै लायनायाव 400टा मोनबोबावासै आरो, 360टा दाउदै हासबेन्डआ सानबावबाय। 360टा मोनबोबाय, बेयावनो आरो माखासे बायबावबाय। बायनानै जिखुनु बेखौनो खालामग्रोनोसै होननानै बिसोर जागौ न'आवबो दाउआ दैहैगोन होननानै बेखौ फार्स्ट टाइम अर्डार खालामनानै जोङो बेखौ गहोनोसै आरोना। दैसे गोलैनानै बायबावबाय। दाउदैफोरा ओरैबायदि गोरलै दङ आरोना, सोरबा फ्रेमावनो थाया, थलथब सिरिनानै बायो आरो। ओमफ्राय बेखौ दिनै जोङो बिश्वकर्माजों लोगोसेनो अपेनिं खालामबाय, गोसोआव थानाय बायदि। बेनिफ्राय जायखिजाया अपेनिं खालामनायनोसै, मेसिन चालु खालामनायनोसै आरोना। नायनायनोसै माबायदि जायो। ओरैजाय फांखा दंजोबो। फांखाया बे 24 घन्टा लाइन थानांगौ जाहैदों आरोना। 24 घन्टा अन थानांगौ जाहैदों। बियो कारेन्ट थांब्लाबो इनभार्टार सेटिं थाखानांगौ आरो, इनभार्टार कानेक्ट थाखानांगौ। फांखाया गिदिंबाय, चालु खालामबाय आरो ना। ओमफ्राय बेयो 24 घन्टा लाइन थानांगौनो, बेनिखायनो इनभार्टार कानेक्ट खालामखानानै दोनबाय आरोना। ओमफ्राय जोंना ओरैनो इनभार्टारा गंनैखामोन नालाय, गंसेखौ बाहायबाय न'आव, गंसेखौ बेनि थाखायनो जोङो होनाय जाबाय आरोखि। ओमफ्राय ओरैनो बियो फुल्लि अट'मेटिक आरोना, गावसोर सेटिं खालामनानै गालांखानाय। बेखौ दा अनल' खालामनांगौ आरो। दा अन खालामबाय। अन खालामनाय लोगो बैयाव नाम्बार ओंखारसिगोन। नाम्बारखौ गावसोर बुंहरदों, मेसिन बानायग्राया 37.7 थानांगौ होननानै गोजौ गाहाय। ओमफ्राय बे हारसिं खारलांबाय थागोन आरो। ओरैजाय लाइट दं, दै दं। बे लाइटआ दा गोमोरगोन आरोना, हारसिं गोमोरो। ओमफ्राय सम जोङो गावनि गोसो बायदिबो अट'मेटिक खामानि मावबाय थागोन आरोना। फुल्लि अट'मेटिक मेसिन जाहैबाय नालाय बियो। नायनोसै बेसेबां साक्सेस जायो। बे फार्स्ट टाइम आरोना, जोंनाव जेबो नलेज गैया आरो। अब्लाबो दिनै थांखिखौ जाफुंहोनायनि नाजादों आरो। बेखौनो दाउदैनि खामानि मावखां आरिखां नै बेलासिनि लाल साहा फुदुंना लाबाय आं। ओमफ्राय फिसालाया गाबोन एग्जाम दं हिसाबै फिसालाखौ दसे स्टाडियाव जिरायहोबाय आरोना। ओमफ्राय नायनोसै लोगोफोर, नेक्स्ट टाइम फिसा ओंखारोब्ला नेक्स्ट भिडिअ लाबोबावनोसै। नायलांबाय थादो अननानै लोगोफोरा। दिनैनि थाखाय बाय बाय।